हेलौ लोगोफोर आंनि बिस चेनेलाव फिन खेनसेबाव फरायनो थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दासान्दि इसोरनि अननायै ओमफ्राय मा होनो दिनैनि ब्लगआ जाहैबाय लोगोफोर दिनै आङो डिउटियावहाय मा होनो हाफ टाइम थांबाय हाफ टाइम थाङासै आरोना ओमफ्राय मानो थाङासै होनोब्ला दिनै बिराद थान्दा लोगोफोर ओमफ्राय मा होनो अखाबो हादों आरोना ओंखायनो आङो दिनै माने गोजांनाय मोननानै डिउटियाव थाङासै आरोना ओमफ्राय बिदिनो दा हारसिं नालाय लोगोफ्रा गासिबो थांजोबदों ओमफ्रायो माखासे दंनायालाय ओमफ्रायो मा होनो दुगैबाय लोबबाय ओमफ्राय थाव लाखांबाय आरोना ओमफ्राय ओरैनो दिनै लोगोफोर डिउटियावबो थाङासै ओमफ्राय ओरैनो मा खालामगोन मा मागोन बिदिनो ओरैनो फिसाबाबो लोगोफोर नोंसोरजों आं भिडिअ शेयार खालामनो सानबाय ना मा होनो लोगोफोर जि हायो खालामसै माने अखाबो हादों नालाय लोगोफोर ओमफ्राय दा आङो नै ओरैनो सिम्पल देलायनानै हिन्जावफ्रालाय मा भिडिअ बानायबा एसेबाबो देलायखानांगौ नङा होमबा लोगोफोर नङाबा बोरै जानो देलायबाय आरोना एसे देलायनोसै ओमफ्राय देलायनानै जिखिनि हायो लोगोफोर नोंसोरजों भिडिअखौ शेयार खालामसै ओमफ्राय दा खानायखौ एसे खानानै लानोसै आरो लोगोफोर खानायखौ खानानै लानोसै एसे खानाय जम जेथोखा सयथिबो खानायखौ माने आङो खानाय बिराद गखादों आङो खानाय गखादों आरोना ओमफ्राय आं ओंखायनो खानाया गयो नालाय ओमफ्राय गोरलै रज'नाया लोगोफोर ओरै सिगांथिं बिराद बारजों माने ओरै फैजोबबाय आरोना ओंखायनो आङो नैबे बेनखौ लायो आरोना लोगोफोर खानाय खानसै आरोना खानाय खाननोसै ओमफ्राय बिदिनो जे हायो बानायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आरो जायफोरा नायाखै लोगोफोर नायनानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामदो ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर देलायखांबाय आरोना ओरैनो मेसेबां देलायबाय थानोना ओमफ्राय नै देलायखांबाय खोमायाव खेरा गैया बिराद गाज्रि नुदों आरोना लांग'ग'नो बिराद माने खेरा होनबाथाय मानो आना खोमाया ओंखायनो खेरा गाननो हाया आरोना बिदिहाय ओमफ्राय दा अबेहाय थांनाय जायो नायसै फाइनालि तामिलनाडु जायगायाव ब्लग खालामनाया आंना दिनैनि लास्ट मानो होनबा खामानियाबो बिराद बिजि नालाय ओमफ्राय खालामबाय थानोबो सोलाबा बेखायनो आं खालामला आरोना ओमफ्राय मा होनो आङो नैबे फैगोन मासनि जानुवारि मासनि 15 तारिखआव जोंनि आसामाव थांगोन लोगोफोर आङो बेयावहाय लाबोबाय थागोन आरोना नोंथांमोनजों जि हायो आङो शेयार खालामबाय थानो नाजागोन आरोना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं दायो दसे ओरैनो टाइम पास बेरायनोसै आरोना अखाबा हादों दसे ओरैनो बेरायलांनोसै ना मा होनो ओरैनो थास्लायस्लाय फाइनालि नै बेनो आरोना जों खामानि मावग्राया सिदा नैबेनो आरोना बिथिंजाय मा होनो बेयाव सिट मोननै दङ आरोना ओमफ्राय बैथिंहाय सिट मोनथाम दङ मानो होनबा सिट मोनथाम उनफोरा बिराद एसे गोजान जायो आरोना नै बाहाय सिट मोननै दङ आरोना सिट मोननै ओमफ्रायो बैथिं सिट मोनथाम आरोना गासै मोनबा ओमफ्राय नै दायो रुमा दासो बानायबाय थादों आरोना बेयावहाय 8था रुम जागोन आरोना बानायबाय थादों मोजाङानो जासिगोन माने बाय बानायहांबाय आरोना ओमफ्राय अखा हादों ओंखायनो बोरैबा नुदों आरोना नै बानायगासिनो आरो नै बिदिनो जिबौ थायोहाय बारा फैजाया बेरायलाङो आं माबायदि उसुंफोरथिं दसे बेरायहैनो र' बिथिंजाय ओमफ्राय नै बिसिना मालाय आयौ जा मोजां आयौ मासे अखा हाखादों मैनायसो ओमफ्राय नै बा जि दानायखौ जा खोनाफैखादों आरोना एफा गोजानाव जि दानायखौनो खोनाफैखायो मिथिबो मेचिनजों जि दानाय मानि ओमफ्राय सिगाङाव आङो जायाफ्रामाय एलबाम हगारबाय नामा मोनसे नैबेयावनो खालामबावो ओमफ्राय एलबामखौहाय जागोनसो ओमफ्राय दा मालाय मा खालामगो गथा गासिबो जुखामसो गायजोब्बाय आरोना बेयाव मिनिथावनासो माने बै बिलाइ गोलावखौ बिराद साफा नुयो ओंखायनो माने लादोंमोन आरो लांदांमोन ना बेयाव ओंखायनो ओमफ्राय दा जुखाम फोनायखायसो एसे हाग्रा बायदि नुबाय आरोना ओरैजाय
इलाय जुखामा ओरैबायदि गुवार जाखागोन आयु ओरैनो खै बिगा जागोन बेयावलाय बा 10 बिगासोनि बारासो दं बिसिना बिराद जुखाम नालेंखर बेबायदि खेथि खालामो आरोना ओमफ्राय नैबेयावबो जि नुदोंना नैयावबो नालेंखर गायसिगोन दाखालि JCBजों जावजोबखाबाय आरोना नालेंखर गायनायनि माबा माने जखा सुनानै जावजोबखाबाय आरोना JCBजों गोथौसो जावखायो बिसोरो ओमफ्राय गायो ओमफ्राय ओइ मा खालामदों मा खालामबाय थादों बियो माबा खोमा मा होनो हाग्रा दांदोंदां मेचिनजोंहाय फाइनालि आं दायो रुमाव फैबाय आरोना लोगोफोर माने अखा हादों ओमफ्राय नै जोंना लादुरा फंबाय बिबार फंबाय रिंखां फंबाय सायन फंबाय आरोना ओमफ्राय नै अखाया हादोंबाबो इसेबां गिदिर नङा माने एसे फिसायैनो रोजा आरोना लोगोफोर ओमफ्राय नै थेवब्लाबो बिसोरो मिस्ट्रिफोर मावगासिनो आरोना ओमफ्राय थ' लोगोफोर आं भिडिअखौ इसेबां गोलाव खालामबाय थाला माने आङो बेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर स' बाय बाय